जोंनि आसाम सरकारा दासिम खनब्रै फेसआव गुनसर लादों। बेवहाय आं सानो जे जोंनि बर' मिडियाम फरायसालिफ्रा गोबाङानो सासेल' फोरोंगिरि दं। थिग बेबायदिनो जोंनि बे आयनाजुलि गुदि फरायसालिनि फोरोंगिरियाबो सासेल'। बेजों गोबां फरायसुला फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लाहोनो थाखाय हानाया एसे गोब्राब जायो। मानो होनबा जोंनि फरायसालियाव दासिम सा 80सो फरायसुला फरायसुलि दङ। बेवहाय नांगौबादि फोरोंगिरि गैया, नांगौबादि लामा सामाफ्राबो मोजां नङा। आरो जोंनि गथ' गथायखौ मोजां खालामनोबा जोंनो गोनांथार माबायानो जाबाय फोरोंगिरि। बेयाव खमैबाबो साथामसो फोरोंगिरि नांगौ। बेनिखायनो आं दिनैनि बे गुनसभाव मोजां फिथाइ मोनगोन होननानै आं सानाखै। जाहाथे जोंनि बे बर' फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि मोनगोन होननानै आं आसा खालामो। आरो दिनैनि बे गुनसभाव जाहाथे जोंखौ नोजोर होनानै सरकाराबो नोजोर होयो बेखौ बे गुनसभ थामथि गुनसभ आसाम सरकारजों खुंजानाय थामथि गुनसभ थामथि सानावहाय आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय डिसि अफिस बेनिफ्राय आङो एक्सटार्नेल इभालुएटर हिसाबै दैथायहरजादों बे आयनाजुलि LP स्कुलसिम। बेवहाय फैनानै आङो थारैनो गोजोननाय मोन्दों। आरो बेयो आंनि थाखाय फार्स्ट माने एक्सपिरियेन्स एक्सटार्नेल इभालुएटर हिसाबै बाहागो लानाया। बेवहाय जोङो इभालुएटर हिसाबै जोङो माने बे स्कुलनि माने इभालुएसन माबायदि खामानि मावनाय जायो जों माने स्कलास्टिक आरो क स्कलास्टिक बे मोननै बिथिङावहाय माने नायनाय जायो। स्कलास्टिक बिथिङाव जोङो गथ'फोरखौ माने माल्टिपल चइस कुइसननि एग्जाम लानायजों लोगोसे रिडिं राइटिं आरो निउमारेसि कुइसनखौ माने खालामनाय जायो। बेनि गेजेरजों स्टुडेन्टफोरनि रोंगौथिफोरखौ माने सायख'नाय जायो। माबायदि रोंनाय गोरों दङ बेखौ माने जों सायख'नाय जायो। 79 गथ'फोर दङ। बुंनो थाङोब्ला 79 गथ'खौ सासे सारा माने कभार खालामनो हाया। थेवबो आं दा बेनि बागै जेबो बुंनो हाया। मानो होनब्ला जों दा एक्सटार्नेल इभालुएटर हिसाबै जों गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय माने दैथायहरजानाय। आंथ' इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायसो। थेवब्लाबो आं सानो इडुकेसन डिपार्टमेन्टआ बेखौ माने मोजां नोजोर होगोन। बेनि थाखाय नायनो थाखाय CRCC दङ। ब्लक अफिसनिफ्राय बिसोरो नायगिदिंना जेरावहाय बांसिन गथ'फोर दङ स्पेसियेलि दा बेवहाय बे गथ'नि एगेन्स्टआवहाय 2 बा 3 माने टिचारफ्रा माने मोनोब्ला एसे मोजां जायो। बेखौनो आङो माने बेखौनो खावलाय सानगोन जे इडुकेसन डिपार्टमेन्टआ जाहाथे थोजासे माने टिचारफोर माने बेवहाय थिसननानै माने सोलोंथाइखौ एसे जौगाहोनायाव माने सहाय खालामो, हेल्प खालामो। इभालुएसन जिथु माने OMR सिट थायो OMR सिटखौ बेयाव माने बिसोरो माने एन्सारखौ लिरनानै बेखौ माने कम्पिउटाराइज बे OMR सिटआ बेखौ माने जों स्क्रिन खालामनाय जागोन। बेनि गेजेरजोंसो बिसोर बेसेबां मार्क मोनदों बेखौ बुंनो हागोन। नाथाय आङो जों इभालुएटर हिसाबै 20%खौ माने जों माने लानांगौ आरोखि एग्जामखौ। बे एग्जाम लानायनि गेजेरजों आं बेखौ माने नुदों दि बांसिन गथ'फोरानो एसे मोजाङैनो माने एन्सार खालामनो हादों। बिसोरो फरायनानै बुजिनानै एसे माने लिरनो हादों। बांसिनै बे थाखो 5 थाखो 4नि गथ'फोरा बुजिनानै लिरनो हादों, फरायनो हादों मोजाङै। थाखो 4नि उनथिंजाय थाखो 3 थाखो 2 आरो थाखो 2नि गथ'फोरा माने फरायनायाव एसे माने इंलिसाव माने असुबिदा जायो आरोखि। माने बुंनो हाब्लाबो सेन्टेन्सखौ मोजाङै माने रायखांनो हायाखै।